खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं दैबानाजों न' खुरखा लांजानानै आगोर गैयै जादों बाक्सा जिल्लानि सालबारि कक्लाबारि फोनांजाब बड'लेण्ड रडनि गेजेर बरगाव गामिनि नखरनैया एमएलए थानेश्वर बसुमतारिया सुंथानाय होनो बिफानारिखौ खावलायदों। बिटिआर गोरोबथाया पिपल्स जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट गौथुमखौ गोजोननाय होआखै। रन्जन दैमारिखौ देहा फाहामसालिनिफ्राय रिलिज होबाय। बिजेपिनि सानै सोद्रोमाया खग्रापारा बर'फोरनि हाखौ सेनो नाजादों। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया फरायसाफोरखौ आनजादनि थाखाय थियारि जाना थानो खावलायदों। दानिया आबुं रादाब। साननैसो सिगां जुब जुब अखानि जाहोनाव आरो भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैमा दैसाफोरा बड'लेण्ड हालामखौ लोमसावनानै गोबां खहा खालामदों। गोबांसानि सुबुङा न'आव थानो हायैनि रिलिफ केम्प फसंनानै थानो गोनां जादों। बड'लेण्डनि मोनब्रैबो जिल्लायाव नौनारिफोरखौ सातजारला खालामलांबाय देग्लायनि दैबानाया। बे समाव जों दिन्थिनो लादों बाक्सा जिल्लानि सालबारि कक्लाबारि फोनांजाब बड'लेण्ड रडनि गेजेराव थानाय बरगाव गामिनि जिबदङा दैसाया नखरनैनि न' खुरखालांनायनि अनगायैबो बड'लेण्ड रडनि दालांनि फारसे हा गालगाब खुरखानाय जाहोनाव गारि मटर खारनो हायै जानायनि नुथाय। बे जाबाय बरगाव गामि गेजेरनि जिबदङा दैसानि दालां। बे दालांनि सानजा फारसे थानाय हा बाहागोखौ खुरखादों आरो बे लामाजों गारि मटर खारनाया गिनांगौ जानानै फैदों। नैबे जाबाय बरगाव गामिनि सांगाल बर'नि न'। जिबदङा दैसाया बिनि न'खौ खुरखानानै लांथारसिगोन हिसाबै दरजा खिरखिफोरखौ देखना लोगोसे न'आव बाहायग्रा बेसाद मुवाफोरखौ बोथ्रोदनानै गुबुन दाबसेयाव दोनहैथ'नो गोनां जादों आरो सांगाल बर'नि नसुंसेयाव थानाय लैखोन बर'नि न' बांखौबो खुरखानानै लांजोबबाय। लैखोन बर'नि गासै न' आरो लाइ लथरफोरा दिगजिरि दैसाया बुखारलांजोबबाय। बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय बानानि जाहोनाव दिगजिरिनि दैसाया बरगाव खुरखाव खुरसि खालामनायखौ नायदिंहैनाय जादोंमोन। सांगाल बर' आरो लैखोन बर'नि हालोदखौ नायदिंनाय समाव लोगो मोननो हादोंमोन सापागुरि बियाबनि एमएलए थानेश्वर बसुमतारि आरो बड'लेण्डनि कक्लाबारि बियाबनि बिपिएफनि बिजाथि थिरेन बर'मोनखौ, लोगोसेनो बिपिएफनि दैदेनगिरि टिसिएलसि भिसिडिसिनि चेयारमेनखौ। बिटिआर गोरोबथाया पिपल्स जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट गौथुमखौ गोजोननाय होआखै। बे बाथ्राखौ बुंदों जयेन्ट एक्शन कमिटिनि चिफ एडभाइजार गंगाधर रामसियारि आरो बुंथिगिरि धनेश्वर बसुमतारि मोना। थांनाय समबारखालि मोनसे खौरांगिरि मेल बानजायनानै बिटिआर गोरोबथाया बर'फोरनि थाखाय गोजोननाय जानो हाथारा, लोगोसे बे गोरोबथानि गेजेरजों बर'फोरखौ थगायनाय जादों होननानै बुङो। खौरांगिरि मेलनि उनाव जर'खायै बड'लेण्ड इंखं टेलिभिजनजों मोनसे जर'खा मोगा-मोगि होनाय जादोंमोन। बे मोगा-मोगियाव गंगाधर रामसियारि आरो धनेश्वर बसुमतारि मोना ओरै बुङो। आङो जयेन्ट एक्शन कमिटिनि चिफ एडभाइजार बादिल' नङा, आं पार्सनेलि नोजोर बोदों जे जि जिनिसा जोंनि ओनसोलाव 50 बोसोराव जेबोआनो जायाखैमोन। 50 बोसोराव जेबो जायाखैमोन, नाथाय थांनाय 17 बोसोराव 17 इयार्सआव गोबां लामा सामा जाजोब्बाय। आरो मालाबा मालाबा ओरैबायदि मोजां नाङो, दिल्लीयाव थांबा कैलाश कल'नियाव बड'लेण्ड हाउस, आरो द्वारकायाव थांबा बड'लेण्ड हाउस, ज' थालायनो हायो। ओजों मुम्बाइआव जाबाय, सिलिगुरियाव जाबाय, आरो ओजोंहाय मा गुवाहाटीयावबो दिनै मोननै गेस्ट हाउस, बेबायदिनो शिलंआव दाब दाब जायगायाव दिनै बड'लेण्ड गेस्ट हाउस बानायदों। बेनो बर'निनो मोनसे प्रपार्टि। जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा जायफ्रा फरायनो थाङो, आङो थोब थांबानो लोगो मोनजोबो। बेफोरखौ मोजां जादों होननानै बाख्नायो। जोङो बड'लेण्ड गेस्ट हाउस नङाबा मा जानोमोन, जों बहा थानो, बेबायदि खोथाफोरखौ जोङो रायज्लायनायखौ नुयो। बैफोरखौ नोजोर होनानै नुबाय जे 17 बोसोरावनो बिटिसि चिफ हाग्रामा महिलारिया माखासे माने मोजां खोथाखौ मोजां खामानिखौ मावदों। आरोथ' नुदों जोङो गोबां साहा ओनसोलाव दिनै लामाफोरा जाबायदि फिस जादों, बेफोरखौ जों नंखाय होननो हाया। जोङो बिपिएफ राजखान्थि हान्जानि मावथि नङाबाबो नंगौखौ नंगौ होननांगोन, लामा जानायखौ लामा जानाय होननांगोन। जायखि लामा जादों
UPPLनि मानसियाबो थाबायदों BTCनि मानसियाबो थाबायदों बर'आबो थाबायदों गुबुन हारिनि मानसियाबो थाबायदों बांगाल जंगाल गासैबो थाबायजोबदों हा खामानिखौ मावदों BTCनि चिफआ। बुधबार खालि रन्जन दैमारिनि देहायाव COVID-19 नेगेटिभ रिजाल्ट मोनदों। बेनि उनावनो दैमारिखौ देहा फाहामसालिनिफ्राय रिलिज होनाय जायो। मख'नो गोनांदि गुवाहाटीनि मिरु जोबथेसालियाव रन्जन दैमारिखौ कर'ना भाइरास गाग्लोबनाय एबा COVID-19 पजिटिभ मोननायनि उनावनो दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव थिसनहैनाय जादोंमोन। नाथाय फिन कर'ना टेस्ट नायनायाव दैमारिनि देहायाव COVID-19 नेगेटिभ मोननो हायो। बबेखानि कर'ना नेगेटिभ मोननायनि उनावनो आगु NDFBनि दैदेनगिरि रन्जन दैमारिखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालिनिफ्राय रिलिज खालामनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। नलबारि जिल्लानि खग्रापाराव BJPनि सानै सोद्रोमाफोरा खायदायै खैस्लायै 100 बोसोर सिगांनिफ्राय माइ आबाद मावना जाबोनाय बर'फोरनि आबाद फोथारखौ सेख'नो नाजादों। बबेखानि बे मियादि हायाव माधव बर', खर्गेश्वर बर', मोहिनी महन बर', मनज बर', पुर्णिमा बर'मोनखौ लानानै गासै गं 11 नखरफोरा आबाद मावनानै जाबोगासिनो दं। 31 नं माहारियारि राजा लामानि सेरावनो जानायलाय बे हानि सायाव BJP सोद्रोमाफोरनि नोजोर गोग्लैदों। ओरैहाय बेनि हेंथायै हानि बिगोमाफोरा खग्रापारा पुलिस थानायाव एजाहारबो होनाय जाबाय। नाथाय पुलिसा जेबो एक्सन लायाखै होननानै बुंदों दुखुथिया सुबुंफोरा। बबेखानि बे जाथायजों लोगोसे BJPनि सोरबा मन्त्रि आरो MLA फोरनिबो आखाइ थानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। रायजोआव कर'ना भाइरासआ गिख्रंथावै गाग्लोबफुनाय समावनो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया फरायसाफोरखौ आनजादनि थाखाय थियारि जानानै थानो थाखाय खावलायदों। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि दिन्दां जानानै थानाय आनजादफोरखौ थासारि नायना आरो खाबु लानानै खुंनो थाम-थिम खालामदों गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया। मख'नो गोनांदि कर'ना भाइरासनि थाखाय थानांनाय मार्च दाननि जोबथा सप्तानिफ्रायनो हादरनि गासैबो फरायसालि, फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालिफोरखौ थिखानाय गैयै समसिम बन्द' खालामनाय जादोंमोन। बेनि गेजेरावनो मिरुनि सुबुं सम्पद मन्त्रालयआ हादरनि गासैबो दिन्दां जानानै थानाय आनजादफोरखौ खुंनो थाखाय निजायै हाबाफारि आरो बिथांखि लानो थाखाय मुलुगसोलोंसालिफोरखौ बिथोन होदों। बबेखानि गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननायनि बे हाबाफारि लानो थाखायबो बिथोन होदों होननानै मिथिनो हादों। मिरु सुबुं सम्पद मन्त्रालयनि बे बिथोननि उनावनो गासैबो फरायसालिफोरखौ आनजादनि थाखाय थियारि जानानै थानो थाखाय खावलायदों गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।